नानीमोना नै एक्ट्रिसफोरखौ नायनो नेनाया गय लाबोबाय नै ओरैहाय सफैबाय जोंना सिस्टार मनालिसा मोजां दा खबर सबर औ मा थफ्ला थफ्लि सिम्पोल दे दा नोंनि रल दं ने औ दा बेनि रल जागोन ओमफ्राय फिल्माथ' फुरा हेभि जाखागोन ओमफ्राय नायगिरिफोरखौ मा मेसेज हरगोन जेरै थांनाय बारावहाय जांख्रिथायनि थैसाम फिल्मखौहाय सापर्ट खालामदों बिदिनो खालामफिनबानो जाबाय बे बारावबो जों हानायमानिखौ मोजांखौ खालामनो नाजादों माने गासिबो स्ट'रिसफ्रा माबानि आरो रियेलिस्टिक आरो माने जानाय जाथाय हारिजों रिलेटेड जानाय ओमफ्राय सासे मानसिनि व्यक्तिगत मोनसे स्ट'रि आरो रियेलिस्टिक दा फिल्मखौहाय नेनानै थाबानो जाबाय बेयावथ' खोन्थाजोबनो उसुबिदा नालाय दा बे हिसाबैनो आरो स्ट'रिफोरखौ खोन्थायोबा नोंथांमोनानो बरिं मोनगौ एक्साइटिं मोनसे फैयो नालाय जुदि मिन्थियाबा थ' बिदिनो जानानै थाथ' दा बयबो नायदो जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 मानो होनोब्ला रायजो राजानि अनसायनाय नांगौ अब्लासो माने फिल्म इन्डास्ट्रिफ्राबो थांनानै थागोन दा बेनिखायनो रेडि जानानै थाबानो जाबाय ने सिस्टार दा रल लासिगोन आरो बियो ओमफ्राय आं मा रल लागोन खोन्थाबाय थाला आरो दा बिदि आरो ओमफ्राय जोंना ओइयाव गारियाव दंबावो जोंना ब्रादार लिंसार बिराद गरम ना ओमफ्राय गारि सिङाव एसि लानानै दं आं सोंलायबाय थाला आरो जिखुनु जा फान्थाव श्री बुथुमनोबो गोनां जायोलै रायजोफोर फिल्म बानायोब्ला मा नांगौ मा नाङा नै ने आदा मा नांगौ मा नाङा बिराद खस्थ' ओंखाम मोनजायाखै दाबो औ होनला नायदो नै होस मानसि गोथैसो दंबावो नामा ओरैनो गोथै फग्रा सिटेलै जायगाया आयु बै बिफाङाबो गोगोम गिदिर नै बिदि बानायगासिनो दं नै केमेराफ्रा बिराद लाइट दङलै गोगोम हाग्राबारियावसो जाखादों शुटिंआ ओमफ्राय नायदो नै माबायदि नायो मानसिफ्रा ओइ दंफां गोजौमानि दङ नै नुबाय दा आयु नै दंफां गोजौमानि गाखोना दं ओमफ्राय नै ओरैबो दं फुरा थफ्ला थफ्लि सफैजोब्बाय नै जिथुनाखि जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2 खौ बानायनो थाखाय केमेरा एमायै ओमफ्राय आं दिनैबो एसे ब्लग लाबावबाय आं डिटेल्स मा खालामगोन मा खालामा देखाया आरोना ओरैनो जास्ट नोंथांमोनजोंहाय ब्लग बायदि लानानै फैबाय माबायदि नांगौ जायो नै नुबाय दा फुरा हाग्राबारियावसो दै नै वाव बेसेबांबा गोगोम हाग्राबारियावसो दंफैखायो आं लकेसनखौबो खोन्थाबाय थाला आरोना ओमफ्राय नै बेबायदि गोबां खामानि मावनांगौ गोनां दं नै नुबाय नै आरो सफैगासिनो दं ओरै सफैबावबाय नै ओमफ्राय नै बेबायदि आरोखि ना बे माबा जाहैबाय मा होननांगौ जाखो बियो जेनेरेटरसो खोमा बे बिदि आरो ओइ नानिमोन नोंसोरलाय नाया नायगोन दा नायथारगोन ने औ बेथ' बिब'सो जागोन दा बिदि आरोखि नै नोंनाव आथिङाव नांदों होनदों नामा अखाल नांदोंमोन दाबा मा जायो दा खिथाथ'सै गोदोहाय नांजादों साला मुलिया आंसो हरदों सुवादनो दानि सेकेन्डआवबा मा जाहैबावो मिथिथ'ला फैसाबो हरबावाखिसै मुलिनि दामा जाहारमन सिफ्लेना हरदों आं नै जोंना सालथेया मा ओंख्रिजों मोनजाखो ओंख्रिया कबि आलु लाब्रा हाबायाव मोनजाग्रा बायदि आच्छा बेनो गोथाव बांद्राय नाफाम नाफाम ओमफ्राय पापर एवनाय बिदि मोनजाबाथ' नांजाला बांद्राय बिदि जाबा फिटि लिभारसो जायो गावबागाव जानायनि सायाव औ ओंखायनो एसे नांगौ बायदि एसेल' जानांगौ आरो बिराद मोजां औ दा शुटिंआवहाय एसे जास्ट फैबाय
ओमफ्राय गोबांथार खस्थ' खालामनांगौ नै बिराद खामानि मावनांगौ दं आयु ने नानि ओइ नानि ओरैनो हरदो बाल नोंबो नायगोन दा जांख्रिथायनि थैसोमखौ दि नायनांगौहाय बिदि आरो मा मा बानायगोनलै बिखौलाय मा बुस्थु बानायगोन अ आच्छा लाइटनि बिदि आरो नै वायरिं खामानि बिराद दङलै औवा थसे लाबोलायदों नै हाग्राबारि गोम गोमावसो खानै आयु रेडि जाहांबाय ब्रादार नै बेबायदि टफ्ला टफ्लिनो बिराद खस्थ' दंलै फिल्म बानायनायाबो बेखायनो माखासे मानसिफ्रा बुजियाना डाउनलड लालाबायना हगारलाबायग्राबो सर' दं खिन्थु नुवाखै बेसेबां खस्थ' खालामनांगौ नै खामानि दं दै बिरादनो खस्थ'नो नै नोगोद खस्थ' दं माथो ने मानसिफ्रासो बुजिया फिल्म लाइनाव ओंखारग्रासो मिथियो बेसेबां खस्थ' नै बेफोरबायदि खामानि मावनांगौ जायो बेसेबां बा सान्दुं अखा खाथिनांगौ जायो सोरबा बायदिया बेबायदिनो जै फिल्मा ओंखारनाय लोगो लोगो सोरबा खेबनानै होनाय सोरबा फुटेजफोरखौ लाना होनाय बेफोरबायदि खालामो आरोखि ना जोंनिबो खिन्थु खस्थ'खौ जाया प्रेक्टिकेलि ओंखारनानै नायफैयो बेसो मिथियो आरोखि दा नायदो नै बेसेबांबा अजन लहाखौनो लाबोनांदों बिदि आरो औ दा नै ओरैहाय केमेराफ्रा रेडि खालामखाबाय बिराद खस्थ' दङलै बेफोरथ' खम अजननै लहा गोजासो बेफोर बुस्थुखौ लानानै फैनांगौ नै नायदो फुरा लहा गोजा नै बिराद हाग्रा सिफायनांगौ जायो नै गोम गोमनो आयु केमेराफ्राबो बेफोर माने जाननानै दोननांबाय नै बेयावबो केमेरा ओरैबो केमेरा नै मथा मथि केमेरा राउन्ड जानजोब्बाय आरोना जेरैबो ओमफ्राय बेयाव मा खालामगोन देखायला खोन्थाला आरोना फिल्मखौल' नायनो रेडि जानानै थादो बिदि आरो बरिया मोजां मा फिथाइ बिलाय जाजागोनसो नामाब्रा जाजानाय नङालै होस अयथासार हाग्रा बुद्रुबायनांगौ दङलै हाबा थोखायो मावग्राफ्रा मा खालामगोन आरोखि बेयावहाय ओरै दङ नै स्क्रिप्ट डाइरेक्टर आदा पंकज लाहारि बेयावबो बेसेबांबा गिदिर औवा खानांबाय नै गोजौआवहाय ओरै लांदों हाग्राजों मा खालामगोन